खोब मोजां आं वेलकाम जनायदों मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000 बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हमनानै लोगोसे थाफाहैगोन। नमिनेशन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनाखि पाप बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। नोंथाङा दा मा थांखि? जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ जोंनि गागि सासे इन्टेलेक्चुएल दिनेन सार दङ जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुवेदी बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्त फैदों कि जोङो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखाव जोङो नमिनेशन होनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांजों लोगोसे बेसेबांसो मौथिफ्रा रिजाइन होदों? दिनै जोंहा UPPL 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो BCDC नि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो UPPL नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समस्ति जेबेनो समस्तिआव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन बिनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोना खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन MCLA बिसायख'थियाव नाथाय फिन बिथांखौनो UPPL आव लाबोफिनबाय दा बिजाथि होफिनबाय दा नोंथांमोना बे ओनसोलनि जानानै मा सिन्था जारा? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्शनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्शन मोननै MP आरो MCLA बेक टु बेक मोननै इलेक्शन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन BCDC खौ गावनि मथे बानायनानै लागोन थाङै गासिबो BPF नि मानसिफोर जाजोबगोन आरो BPF फरनखौनो नों UPPL खौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनाखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव हाग्रामा महिलारिया गेलेफैनो होनदों खाम्फा बरगयारिनि अपोजिटै नोंथाङाबो बिनिनो चेलेन्ज खालामनाय जागोन माबायदि देरहागोन सानदों नोंथाङा बेजों? खोब मोजां आं वेलकाम जनायदों मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000 बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हमनानै लोगोसे थाफाहैगोन। सामान्य কৰি যিবিলাক ডিসিশনটো ল'লে এইবিলাক বিপক্ষে আমি আছো। যেহেতু আমি ইন্ডিপেন্ডেন্ট খেলি আছো এটা ইউপিপিএলৰ ভৱিষ্যত কি হ'ব পাৰে? ইউপিপিএলৰ ভৱিষ্যত তেখেতসকলে ঠিক কৰিব কিন্তু আমাৰ ভৱিষ্যত আমি ঠিক কৰি ল'ম আৰু আমাৰ ভৱিষ্যত কথা নহয় আমাৰ ৰাইজৰ ভৱিষ্যতটো আমি ঠিক কৰি দিম। ইউপিপিএল চৰকাৰত আহিব পাৰে নেকি? UPPL চৰকাৰৰ আহাটো বহুত টান এতিয়া বহুত টান যিটো কাৰ্যকলাপ হৈ আছে যিটো জংগল ধ্বংস কৰিলে যেনেকুৱা ষ্টাইলত আপোনাৰ ৰিক্ৰুইটমেণ্টটো হ'লে নিজৰ ছোৱালীক দিয়া মই আকৌ কৈছো নিজৰ ছোৱালীক দিয়া নিজ কন্যাক দিয়া তেতিয়াহ'লে আমাৰ ৰাইজৰ কি মূল্য আছে? আমাৰ ৰাইজক মূল্য দিব লাগিছিল আমাৰ ৰাইজক মূল্যই দিয়া নাই কাৰণে নিজৰ ছোৱালীক চাকৰি দিছে। ইয়াৰ কাৰণে মই যেটো দেখিবলৈ পাইছো UPPL চৰকাৰৰ আহাটো বহুত টান আছে কিন্তু
কিন্তু আমি কৈছো যিটো গভৰ্ণমেণ্ট বনাবলৈ যাব তেখেতসকলৰ লগতে আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হৈ জিকি গৈ তেখেতসকলৰ লগত চামিল হৈ যাম। হ'ব